माखासे सान सिगांनिफ्रायनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जेंनाफोर दं गिबिथारै आङो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोदों जे दिनै जोङो हाबाफारि लानायनि सोमोन्दैहाय आङो बेवहाय माखासे बाथ्रा बेवहाय बुंनो लुबैदों जे थांनाय 12 नभेम्बरखालि दुलाराय बर' फरायसा आफादाहाय गुवाहाटी मुलुगसोलोंसालि लांगोनायावहाय जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे जोंहा जेंनाफोर दङ बे बड'लेण्डनि जेंनाखौ लानानै जोङो धरना होनाय जादोंमोन जे जेंनाया जोंहा बेनो जे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दासिम जोंहा बेबायदि पार्मानेन्ट रेजिस्टार गैया आरो पार्मानेन्ट रेजिस्टारानो मोनसे इउनिभारसिटिनि गासै जे एकाडेमिकनि हेड जायो नाथाय बे हेड गैयिनि थाखाय दिनै जोंहा एकाडेमिक सेक्टराव गोबां जोंहा जेंना नुजादों जायनि थाखाय थांनाय समावहाय रिजाल्ट होनांगौ बेबायदि रिजाल्ट सम मथै होनो हायाखै फारसेथिं फरायसाफोरनो रिजाल्ट होखांनायनि उनावबो जे नांगौ बायदि मार्कशीट होनो हायाखै जायनि थाखाय जोंनि जे बे ओनसोलनि जे फरायसाफोराहाय गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों मानोना जोंनि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलाव जोंहा गंसेल' बड'लेण्ड इउनिभारसिटिल' जोंहा दङ बे इउनिभारसिटिनि सिङावनो जोंनि गासै कलेजफोरा बेवहाय दङ हिसाबै दा बे कलेजफोरनि जे रिजाल्टआ थि समाव ओंखारैनि थाखाय मार्कशीटखौ जोङो थि समाव मोनैनि थाखाय जे जोंनि फरायसाफोरा गुबुन गुबुन जायगायावहाय एडमिसन लाहैनाय समावहाय जोंहा गोबां जेंना जानो गोनां जादों खायफा फरायसाफोरा एडमिसन मोननायनि उनावबो बिथांमोना एडमिसन लानो हायै थासारियाव गोग्लैदों स' बेनिखायनो जोङो बे जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय जोङो बिसिजों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरजों गोबां खेब सावरायनाय जादोंमोन नाथाय बिथाङा खोथा होनायनि अनगायै जेबो खामानिखौ मावफुङाखै फारसेथिं बिथाङाहाय गावनि गोसो बायदियैहाय गुबुन गुबुन थांखिखौ लानानै बिथाङा खामानि मावबाय थादों जे जोङो बेनिखायनो जोङो बे समावहाय जोङो लुबैदों जे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे जोंहा जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय एक नाम्बार जोंहा जेंनायानो जाबाय जोङो बेवहाय अरायथा जोंहा रेजिस्टार नांगौ आरो बेजों लोगोसे जे बे रेजिस्टारखौ सोनायनि अनगायैबो जे जोङो बेवहाय जे इसि मेम्बार जोंहा नांगौ बे इसि मेम्बारखौबो थोजासे खालामनानै लायाखै बेनिखायनो भाइस चेन्सेलरा हारसिङैनो सासे सानै मेम्बारफोरखौ लानानै बिथाङा गुबुन गुबुन थांखि लादों जाय थांखिफोरा जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय नङै बायदि जोङो नुनो मोनदों स' बेनिखायनो बेवहाय जोंहा गोनां जानाय नांगौ जानाय जोंनि इसि मेम्बारखौ थिसननानै लानांगौ फारसेथिं जोङो बे इसि मिटिं जानायनि सिगां जोंहा इउनिभारसिटि कड जे जायो बे कडखौ खालामनानै लानांगौ बेखौबो जोङो खालामनानै लानायखौ नुनो मोनाखै फारसेथिंहाय बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जे भाइस चेन्सेलर लाइस्राम लादुसिं बिथाङाहाय गावनि गोसो बायदियै बिथाङा गावनि इन्टारेस्टनि सायाव खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बेनिखायनो जोङो बिथांखौ जोङो हुसियार खालामदों जे बिथाङाहाय जोंनि रायजोनि थाखाय बिथाङा खामानि मावनांगौ आरो बिथाङा जुदि खामानि मावनो हायाबा बिथाङाहा मुलुगसोलोंसालिखौ नागारनानै थांनांगौ नांगौ जायोबा जोङो बेवहाय गोदान भाइस चेन्सेलर जोङो थिसननानै लागोन स' बेनिखायनो जोङो बे बिथिंखौ नोजोर होनानै जे जोंनि फरायसाफोरनि इयुनखौ नाहरनानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ बाहागो लानाय जादों मानोना बे फरायसाफोर जोङो दिनै फरायसालिफोराव जोङो बे हाबाफारिखौ लादों बे गासै फरायसालिमाफोरा एबा कलेजफोरा बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङावनो दङ आरो जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया थिग जायाबा बा नांगौ बायदि खामानिखौ बिथांमोना सम मथे जुदि मावनो हायाबा रिजाल्टखौ जुदि होनो हायाबा जोंनि फरायसाफोरा गोबां जेंनाजों इयुन समावहाय मोगा-मोगि जानांगोन बेनिखायनो जोङो बे बिथिङाहाय गाज्रिथार महर लानायनि सिगांनो बे जेंनाफोरखौ जोङो जाहाथे सुस्रांनानै लानो हायो बिनि थाखायनो जोङो बे दाबिफोरखौ लानानै जोङो दिनै बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों बा बे 2 घन्टा धरना हाबाफारिखौ गुबुन गुबुन फरायसालिनि जे इउनियन बडि बिथांमोना दिनै बे हाबाफारिखौ लादों।